Hani kobok mung dofani thani ha tiprani thani o rangchak tipra hani kothmarok dofani bosongni man thaino tui ang thaisa thainei lukurongni thani khonarona bagui tini saitokha ang khatsapkha abono tabuk sana thangui tongo ang khoroksa সমাজ সেবক চন্ডী ঠাকুর বিলেজ চন্ডী ঠাকুর তাই আনি সিনেমু অমন আং তাবুকবো সুচিয়াল সামুং খাই দङ লাঙা তংसा খালাই थानाय आबोनो आनि प्रमिस आं कबगो अ दफारंन अ बसंरंन सिसा सिरि सिनि मान थाइनो नासिदि सिनि मान थाइ तामो आबोनो जों सिना नांना प्र आबोनि बागैनो जे साननाय बरक बमाननाय लुतुबदि नुंनाय दुगार बुदि फियाव रोजांनाय साननाय बरक बमाननाय जों साननानै रोंया आसुक दिन क्लुगि तंखा दाबुंनि सिमि 52 বছর পর্যন্ত दाबुक पलिटिकल खालायलाय दङ फियाबा साकनो सिमि हामजागौ बनि बागैनो दफाना हामजागिया हाना हामजागिया आं कबगौ যারা লিডারশিপ তংनाय रक सिसा सिदि बुसि सिदि साकनो हामजागदि তাই हानो हामजागि दफाना हामजागि दफाना बाहाके कतगति सायमाननाय साइतक सिदि सिनि मान थाइ तामो आबोनो जों सिना नांनाय जों साननाय माननाय रियाखै जों सेफरायनानै लांमा तंसाक जों माननानि बागै जों जबा खालायनाय जों लाथा नांया सिलाय नांया जों थानसा खालायनाय रिसुमहाय मथासा खालायनाय ह हातिफ्रानि 12 लाख गंबारारक थानसां सिदि याक्सि याग्रा ताहनसिदि दिनै कुंगन दफाबाय बान्दि ता बान्दि दाक्सिदि ता थकि राजाकसि सिनि याकुं तलानि हा कमाय थाङि दङ जों वानसुंना जरा ताबुक बुसिना जरा चापजांना जरा थानसांनानि जरा बनि बागैनो ताखरक ताइ बुखरक आं नरं थानि कय फायदि सिनि मान थाइनो जों नालायसिनाय सिनि मान थाइतामो नाम्बार 1 40% বিধানসভাनि সিটংना नांनाय 2 नाम्बार डाइरेक्ट अर्थ कमिशन मानना नांनाय 3 नाम्बार जों स्टेट काउन्सिल मानना नांनाय 4 नम्बर ककबरक अष्टम कमिशन अन्तर्भुक्त नांनाय 5 नाम्बार रोमान स्क्रिबे ककबरक नांनाय ताई सिनि हा किफिलै मारनाय 1987 सननि आइन चालु माखायनाय जे गत सरकार आबोनो एमेन्डमेन्ट बिल टु उइनाय बाबा ताबुक स्तकि खलाय तंखा निनि हासो करै नों बु जागाबा बाथरं बाननाय बु जागाबा नों तंनाय निनि हानि बागै नों काबदि वानसुकदि नबार फायानो वातै फायानो नि तंथाय नारकदि सुनामदि एमन साल फायानो आं आबोनि बागैनो कबगो 1988 सानो बुखं बारारंनि कायसा हामारि तै फाइमानि आबाबो कनेक्टनि बागै लाइथांका हाइपानो जे मानमानि आफरो मानका दाबो 1918 8 न 8 दाबो खाय एक खबजाक आफर खाय डाबल 8 ओ जरावा जों बुथाइ खागै कमन चानानि जरा खुरि आसुगै खसाय फैनानि जरा फाइदि सानचांनि जों खसाय फैलायनाय जों बुथाइ खागै चालायनाय निनि आनि बनि ताहजिदि गंबारारक बेबांनो थानसा बेबांनो बसं कायसा ताखुरक बुखुरक आनि मुं डिके देबर्मा आं अमहाय केन आजीवन 1952 सन बाय जरा ताबुक साक जरा आं पलिटिकल बायबो गदाल जाक निनि फार्स्ट बान फरन होयते टिउजिवास होयते बेबाग दिगिना इनभल्व दङ যখন টিউজেস গঠন নङ 1967 সন তিনি সেই দশরথ দেব বাহাট ফিল্ম আংখা যুবক রক বাই প্রশ্ন খলাই জাগै हानि बागै प्रश्न खलाय मानि बागै কিন্তু लास्ट अफ दि बमा छालांका नरंनो फिनांनि बागै
हानि बागै दफानि बागै सामं खायदे बकक चाललांमा दङ दसरा सुनो मारखेनो हावा खिखलायरोखा सुखलोखा तामनि हिम्बा पलिटिकल भाबे ब कायसा कनै सिमेले काहाम खलाय कलांका जेमन टिप्रासानि जागा पाइमानिया फालिमानिया अब पार्लामेंटारी पास खलाय आ बागैनो मानलिया ताई कक बरक हनै ब एकटा खलाय कलां माने बरो बुकुं बारारंनि बागै काहामका अब फुरु जारा टीचार खैना रक बरंनि साजला रक ताबो गिरजे माइनाय कत किसु कथर ऑफिसर माइख्या यहाँ के मांगला खमु ओ कक बरक हनै नाय ब खुलो गई कलां माने अब बेला खेनो कायसा चिनि बागै लाम काहाम ताई बनि बागैनो सुदैन से गं चंद्र हनो बन अब गोपन खारै चौमानि बागै आफुरु पलिटिकल बाबे बसे आसल जातिनि नेता बसे दफाना हामजांनाय 1945 सननि 11 पुस তিনি জনশিক্ষা সমিতি গঠন খাই সেই জনশিক্ষা সমিতি খ্লাইপুরু বনা এরেস্ট খাইকা তিনি আ জনশিক্ষা সমিতিনি ফলে কামি তিনি স্কুল লিংখা পহরনি লামা ব ফুনগো কিন্তু আফুরু বানফন সরকার বন ছাক নাইয়া খ্লাইনাই চিকনছে মন্ত্রী রইতনো কিন্তু ब नेशनल जेन तंगमानि बागै बनो खागै तनु मन्त्री फानो ओ परिसंखान मन्त्री रक हाय नांया चुगिया रक स्पीकर रक सनामै नाकेतन बनिदान जनशिक्षा समिति चिनि प्रेस दंगो अब नरक साइमानिया आफुर तामसा लामफ्रा बनि थानि जों साफक नानि नांगो चिनि गुपन कग्रक साफक मानिया हनै जों प्रेस पाइनाय आ प्रेस बियान ताबु बियान कुमाखा अब प्रेस तंखांका तिनी बररक थांकामु बुसुकसे चिनी हैरानि खलाक्या जों बयनि गारि काया हनैना 10टा गारि पाइनानि बागै पाहारनि रां बेग सफुङै तलांखा आ रां बियां सब खलाक्या सब बुक खलाक्या तंमा कसमनि बोसाराव बिरेन दत्त आफुरु पाहारनि माइचाउइनाय कमरेड खलायो बनि हिक्सानो तिब्रासारक पुसिउ किन्तु बनन ताबुक सिसिनि न बनि बुसा बतैरक बर्णना ना नाइन निनि दुख पुरो वादा वानसुक पाइन नों थैपुरो बालै जा सक पाइन अंगला बने बागैनो दफा न सिनिना नांनाय दफा हामारि नों नाइना नांनाय नों जातिना हामजायाके दफाना हामजायाके हाना हामजायाके नों कुनु मनुष्य अबसे मेन क खाजानि ताकुक ताइबु खुरो अनि कइमुं याक्स यागरा तांसिसि आफुरो जीएमपी रक तामगै मोखुमैतंग आ एमएमएन बिल तो पुरो बरक ताम सयरे या के आफुरो पासंगै मेन्या बने बागैनो आं नायो 40 टा सीट अनि मानना नांनाय 1952 सननि सेन्सास मते आं 40 टा सीट त्रिपुरा विधानसभानि सीट ना नांनाय स्टेट काउन्सिल माना नांनाय डाइरेक्ट अर्थ कमिसन माना नांनाय हाय के आं चबा खलाय थांनाय आजीवन हालेलुया प्रेज द लॉर्ड इमानुएल आवरना मुथाका अनि कगमुं हामबाय जतन हामबाय